हेल' लोगोफोर नै दिनै नै तुलाव जोंहानि जग्रा तुलाव माने ग्रेट गोमबाय दं आरो काला गुन्जेर अरगासिनो खोमा ओमफ्रायो बेखौ आं खोनासंबाय थादोंमोन आरो दा दानख'ना नायथारनोसै बहिया मोजाङाव खोनासंदो जाहैबाय इखो ग्रेट गोमनायखौ माया गोमदों होननानै एसे गेजेर खिनियाव गोमदों माने ओमफ्राय नै इदि दङ आरो इदि अरनाय दंखायो ओमफ्राय नै दानख'ना नायथारनोसै जोङो दानख'थारबाय बोराया बेखिनियावनो गोमथारदों माने खोनासंग्रायाबो देन्जारसो ओइनो ओंखारमारबाय एम्फौआ ओइनो मासे इयाव दं हाबसोफिनबाय नैनो मासे दंबावो खोमा सावना जागोन आं सावनानै 나는 렌즈가 난 거. 자, 하나 그러니까. mana ursus bukika. Ha? nih, kira no. Urs tul kena obos takila. Saya was sapatar mende slim nampai singo pom plagaza. Hey. Yo belum magi bersung ni, mau di nang boleh. Kalau dah kabai. Dan jabai pakai ada. Rusi boleh nang baik. Tunggu nama kita apa? Nagin nih. Mana ika? Great orgasini are. Tul kacau dong kayu kena sampai yang tulau nih. Sasya uri sih zabalai orai kene. Uri orden ani. Nih. Mana? Nih hatanya nih isnama wajib. Isini man gersa uri sirini. Itu cutting, nanti siapa? Nih, anak thal dah mencium ni ke, kini ke gemen ni jaga, nang kini ketang ni jaga kasih ayo kalian, kini ni gudin ke akla nani, chicken meat percobaan ni nang, ayo, dasin ni, dasar malah hak lain nak benar lain ada bangsin ada. Atau berani ekdom din dia apa naik thau jatuh nenga. Tadi buri kelimnya kian. Kamera mural jadi buri ada ni. Pagla sur pagla ini meong sama. Sur pagla ini meong lemu. Anggai di hai Masa ses. Aku sudah lagi nama sudah lagi. Saya macam. Meong lemu dah hai usah kali hilang guys ni. Pai meong as huda hazas bina. Dah makan lemu ni. Akhirnya ni marza supaya halit ni suin sih neng mami. Kamu ni gue teramai meong lemu kan apa hazas tu isi kalang sebab kau tu kau lagi. Tak. Gini dus nama ada se. Kamu ni mau ni alai. Nih kadi nih wasong nih matar bayangnya. Orbel logai bay. Nih gong or logai lay deh besira. Apa ini megong masak ke bahak kan ber kak bel bahagan. Apa ini manusia megong ahak kan nani deh bayo. Sarai jan bay. Biyo makan emang deh. Biyo manusia. Pias berhabay. Menai song banyak. Terus songnya. Katra mana nih ba? Ini saya tahu kan ini aja deh. Dede yang paling yang cuma kita awet hasil ni dede gelum sulai baik. Songnya bah apa ni? Nih dia manusia.
संबाय ने एबार सानैबो संबाय मोजांदो दे ओइ खिजा स्रां स्रां दंना दै होनोसै दै पानि होनोसै इयाव नै दा आङो मस्ला देना होनोसै बोरायनो Sano. Lugui deh, nih. Ini negara gua sih gini, dapat tuh yang nang. Kan sih. Karena tuh senang gue mandi. Yang paling gue sadar kan. सोर भगबान आखाइ फारनै संनो रोंगोन ना सोरबा जोंहा बोराया रोंगो आरो नै नाहरलाय फारनै संग्राफोरलाय नङा इ मोनसेया जाबाय दाउदैजो थालिर आलु ओमफ्राय बै मोनसेया जाबाय अमा बेदरजो थालिर आलु मैगङा एखेयानो ओमफ्राय मोनसेया अमा बेदर मोनसेया दाउदै सासे जोंहा आबौआ अमा बेदर जाया नालाय दाउदैखौनो होबाय आरो बेयाव नै आरो बिराद कारा जोंहा बोराया ओंख्रिया मोनसेया मोनबायानो नै दाउदैजो संनाया अमा बेदरनिया मोनथ'वाखै मोनसिगोन बेबो थाबनो मोनखायो आरो बिनि संनाया संबानो मोननांगोन गोथावबो जायो ओमफ्राय मोनाबाबो नाग्लिलाबायदो नामा सिनोलाय मोनजोब्बाय नि मोनाबाबो नाग्ला बबावबा खांनोबो हागोन ना जानो लुगैखाबाय आङो आंनि सायाव इस आंनिखौ जाया होनलाय नोङो आंबोथ' संबाय थायोना आं एक्सट्रा संना जायो आंबो संबाय थायो मिसा आंनि सायाव जा होनलायदो दिनै गाव संनायखाय मा सिथोरलाय जा नों आंनि सायाव आंसो बांसिन नै बेखौबो संखांबाय मालाय बोरायानो बेदरखौ दसे साखिनायलै dung goथाव Pak nih जालायनोसै लोगोफोर बया मोननांला दे नोंसोरखौ मालाबा जानो लिंहरगोन आं मोजां सापर्ट खालाम एकदम शेयार खालामना हो गोथाव संना जाहोनांगौ नोंसोरखौ दा आं जानोसै बया मोननांला ना नै आरो दाउदै बाथोन मोनदों दाउदै बाथोन फुङाव ओंखाम जायाखै नालाय फुङाव जानायानो जाया ओरैनो मेथाइ बानायबाय डाइरेक्ट टाइम जाबाय नालाय ओंख्रि लायबाय सानजौफुनि जाबाय दा आं जानोसै गोथाव जामारथ' माबोरै गोथाव जाहैनो इनि गोथाव जाबाय होनना बुंदोंमोन थालिरखौ होफाना माने लाब्राबायसा लाथा जाजोबो जानो जादसो संफेरनो मोनाखै मायो आं दिन संना जाहोबाय ना माबोरै जानांगौ थालिरजों नंगौ नामा बिराद रोंखागोन आं संनो ओंख्रिफोरखौ
गोथावबो जाखायो आं संनाया आरो ओइ नों जाबाय थानायखौ नायबाय थाबा जानो लुगैगोन हले आं नायला आगोल रोङामोन ओरैसोमोन आंना आगोल ना नाफोरखौबो एवफ्रामनो रोङामोन इबादिनो गेब्लेबाथाय ओंख्रियावनो सागं मारिनासो बावग्रामोन ना जाबजो सानसेदिना रावबो गैयामोन न'आव ओंख्रिखौ आं हारसिं ना लाबना एयाबो ओमफ्राय संबायबो संनानै नायाथ' गेब्लेजोब्बायलै इबादिनो आरो सागं मारिना बावदों नाखौ सुजेव जेव जारोंबाय सोर सिखायनाय आङो नों सिखायदो आं हारसिं रोंखादों आंसो सिखायदो ओइ जाबाय था नोङो बाय बाय होमबा लोगोफोर आं ओंखामखौ जाबाय थानोसै दोनथ'नोसै दिनैनि थाखाय